Dictionary लिरनायनि ना? Dictionary sih. Ada nih, beber Society for Research. Nih, gimana? Bisaनिफ्राय मानसिफोर फैदोंना फैयाखै आरो दा नोंनि देहा हालोदाथ' मोजां नङा खौरां लाफैदोंना लाफैयाखै साथियाव फैयाखै आच्छा साहित्य सभानियाबो फैनो होनो फैया दाथ' बे आंजों लोगोसे एखेबारे बे डिक्सनारि कम्पाइल खालामनाय सुरदायानो माने माबा प्रेसिडेन्ट बेबो अलारमला भाई एखेबारे पलिटिक्सआवसो बांसिन गोसो आंनि मथेबा साहित्य सभा बर' स्टुडेन्ट इउनियन ओमफ्राय धर्मआ खिन्थु लिंक दं दै राजनितिजों लिंक दं धर्मआ for which wording is the same but tune is slight difference. As for Mero, we said Miro, they say Mero, and Rava says Mai. That is the difference. Hala dictionary ko ekebare 33 number page of the monari mukhastana shoya hala de. Bring up. खुलुमबाय बयनिसिमबो गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों सासे बर' सिनेमा जगतनि सिनियर आर्टिस्ट बिथांखौ मैया एनिथिं एमजे ब्लगनि गेजेरजों नुनो मोननानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो एनिथिं एमजे बिथांनोबो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरदों मानोना बिथांनि गेजेरजों जे सासे बर'नि सिनियर आर्टिस्ट बिथांखौ जोङो नुनो मोनदों मानोना आं गोबाव बोसोरनिफ्रायनो बिथांखौ सिरि नागिरखुमाबाय थादोंमोन बिथांनि थंखौ मोननो हायैयाव बिथांखौ नागिरना मोननो हायाखैमोन जायखिजाया एनिथिं एमजे बिथांनो फिन खनसे साबायखर बावहरफिनबाय एनिथिं एमजे बिथांनि ब्लगनि गेजेरजों जाखिनि बिथांनि सोमोन्दै माखासे मोनथिनो मोनबाय खोब गोसोआव गोजोननाय मोनदों आंबो बावैसो साननि उनावनो बिथांखौ लोगो हमनानै बिथांनि सोमोन्दै बर' समाजनो फोसावनो गोनां माखासे खौरांफोरखौ फोसावगोन दा बेखिनियाव आं बेखौसो बुंनो सानदों बेजोंनो लोगोसे बिथाङा बर' हारियाव जाखिनि बिथाङा कन्ट्रिबिउसन एन्ड डेडिकेसन खालामबोदों बिनि थाखाय जोङो बिथांनो गोसो सिंनिफ्राय खोब धन्यबाद बावदों आरो बिथांनि जिथु मावलांनाय बिथांनि बिहोमा मैया एनिथिं एमजे बिथांनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बिथांनि माखासे मान बान्था मोननाय आरो बिथाङा जे बर' आरो इंलिशनि डिक्शनारि सुजुनायाव बिथाङाबो दंफायोमोन बिथाङाबो बे डिक्शनारि सुजुनायाव दंफायोमोन बेखौ खोनाबावनानै गोसोआव खोब गोजोननाय मोनबावदों दा बेखिनियाव बिथांनि जानानै माखासे खौरांफोरखौ आरो बिनिफ्राय साबसिनै लाबोनो जों नाजागोन दा बे बुब्लियाव आं बेखौसो बुंनो सानदों दिनै बिथाङा सासे रिटायार पार्सन दिनै बिथाङा सासे बर' हारियाव मैखोम बिफाव लानानै बर' हारियाव माखासे बिहोमा होबोनाय बिथाङा सासे व्यक्ति बिथांखौ जों गोसो गोरबोजों मान होनांगोन आरो बिथाङा मैयानि दिनाव बुंदों डक्टर सुरत नार्जारी बिथांजों गावजों सुरत नार्जारी बिथांमोनहा जे बर' इंलिशनि डिक्शनारिखौ सुजुदों बेनि थाखाय खोब धन्यबाद बावदों नाथाय बिथाङा आरो मोनसे बाथ्रा बुंदों डक्टर सुरत नार्जारी बिथाङाबो बड' साहित्य सभानि सासे प्रेसिडेन्ट जानानै बिथाङाबो पलिटिक्सजोंसो लोब्बा जाबाय बिथाङा मा होननानै बुंदों मुलारबाय डक्टर सुरत नार्जारीयाबो पलिटिक्सजोंसो इनभल्भ थाबाय होननानै बुंदों अब्ला बिथाङा सासे सैथो गोसोनि व्यक्ति बिथाङा खुला खुलि गोसोनि व्यक्ति जायनि थाखाय बिथाङा मैया एनिथिं एमजे ब्लगनि गेजेरजों बेबायदि खोथाखौ हरखाबै थाबनो बुंफ्लांदों माने बेबायदि मानसिया गोसो खुला जायो दा बेवहाय आं बेखौसो बुंनो सानदों दिनै जों बयबो मिथिखागौ बिथां सुरत नार्जारीखौ बिथाङा गाव बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जायैनि सिगांनिफ्रायनो इउ पिपल दोलोजों डाइरेक्ट इनभल्भ थानायखौ जोंबो नुबोखादों गोबां समाव गोबां बिथाङा प्रग्राम गादों गोबां समाव गोबां बिथाङा इउ पिपलनि केम्पेइनफोराव थाफादों बैखौ जों नुबोखानाय जायनि फलाव दिनै बिथां मेगनाथआ थोंजोङै एनिथिं एमजे ब्लगनि गेजेरजों बुंफ्लंदों दा बेवहाय जेब्ला बै पाटगाव आथियाबारि खाथियाव बड' साहित्य सभानि एनुवेल कनफारेन्सआ जादोंमोन बै समाव बिथां सुरत नार्जारी नीलकान्त बिथांमोनहा बिबान मोनदों दा सुरत नार्जारीया बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट महरै बिबान मोनबाय
नीलकान्त बिथाङा सेक्रेटारि बिबान मोनदों बिनि सिगां प्रेसिडेन्टआ थरेन बर' सारमोन दा बेवहाय जों बेखौसो बुंनो सानदों दिनै बर' साहित्य सभाया बर' हारिनि मोनसे सिनस्रि बायदि आफाद दिनै एबसुआबो बर' हारिनि मोनसे सिनस्रि बायदि आफाद बिनि थाखायनो दिनै बै बर' हारिनि मोननै सिनस्रि बायदि आफादा बबेबा पार्टिकुलार पलिटिकेल पार्टिजों बेबायदि थोंजोङै इनभल्भ बा डाइरेक्ट इनभल्भ थानाया मोजां जाया मानोना नोङो मरेलि सोरखौ सापर्ट खालामो खालाम नाथाय थोंजोङै खुला खुलि सापर्ट खालामब्ला जों बर' हारिनि सुबुंफोरा जों मा सानो बेयो जों बर' हारिनि सिनस्रि बायदि आफाद नंला बे बबेबा पलिटिकेल पार्टिनि सापर्टारसो जाबाय बैफोरबायदि सानफ्लाङो मानोना जों बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङानो जिखुनु पलिटिकेल पार्टिखौ जों सापर्ट खालामनो हायो बेवहाय BPF होन UPL होन BJP होन EJP होन कंग्रेस होन बा अन्य दल होन बबे दोलोखौ सापर्ट खालामनो गोसो जों बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङानो सापर्ट खालामनो हायो बे जोंनि डेम'क्रेटिक राइट बेखौ रावबो बादा होनो हाया दा बेवहाय नोंथांमोनाबो बबेबा एबसुनि आफादगिरि जा सेक्रेटारि जा बबेबा बर' साहित्य सभानि आफादगिरि जा सेक्रेटारि जा नोंथांमोनाबो मरेलि बबेबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनो हायो किन्तु एज ए बड' साहित्य सभा हिसाबै एज ए एबसु हिसाबै सोरखौबा थोंजोङै सापर्ट खालामनो हाया मानो हाया नोंथांमोनहा बा बड' साहित्य सभाया अभारअल बे बर' हारिनि सोरबा EJP आव था सोरबा कंग्रेसआव था सोरबा UPL आव था सोरबा BPF आव था बेफोरखौ नायालासिनो अभारअल नोंथांमोना बे बर' हारिनि मोनसे सिनस्रि बायदि आफाद थिग बेबायदिनो एबसुआबो बेखायनो नोंथांमोना थोंजोङै बेबायदि पलिटिकेल पार्टिजों डाइरेक्ट इनभल्भ थानाया मोजां नङा मरेलि सोरखौ सापर्ट खालामो खालाम नोंथांमोननि सायाव जोङो गाज्रि गोसो लानानै बुङाखै दिनै बिथां मेगनाथआबो गाज्रि गोसो लानानै बुङाखै दा हारिखौ सिबिनो नालाय जों पलिटिक्सआ जोंखौ सोखावनाय लाबोयो नालाय डिभिसिभखौ लाबोयो नालाय जोङो थोंजोङै बबेबा अर्गेनाइजेसनाव थानाय माखासे पर्टफलिय मेम्बारफोरा थोंजों इनभल्भ थानाङा बेखौसो जोङो हास्थायो दा बेवहाय बिथां मेगनाथनि जिथु खोथा बुंनाय हलार बाय मलार सुरत नार्जारियाबो पलिटिक्सजोंसो डाइरेक्ट इनभल्भ जाबाय होननायखौ जों खोब गोजोननाय मोन्दों मानोना बिथाङा खुला खुलि व्यक्ति दा बेखिनिखौ बुंबाय डक्टर सुरत नार्जारि नोंथाङाबो गाज्रि मोननाङा मानोना जोंबो नुबोखादों आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोराबो बुंबोदों आरो सोरबा अपोजिसन पार्टिनाथ' बुंखाथारदों बेथ' निस्सय दा बेवहाय नोंथाङाबो दुखु मोननाङा हायोबा मोनसे बर' हारिनि सिनस्रि बायदि आफादनि पर्टफलिय मेम्बारफोरा बेबायदि थोंजोङै इनभल्भ जाथारथों बेखौसो जोङो हास्थायो स' थेंक इउ आरो बिथां जि मेगनाथ बिथाङा जिथु बर' हारिनि सायाव माखासे बिफाव लाबोबाय बिहोमा होबोबाय बिनि थाखाय बिथांनो खोब गोसो सिंजों जोङो गोजोननायखौ बावदों आरो उननि समाव बिथांनि साखाथियाव थांनानै बिथांनि जिथु बर' हारिनि सायाव मावलांनाय बिहोमा बेफोरखौ जोङो बर' हारिनि गेजेराव जोङो सानसे होफैगोन स' थेंक इउ सै